आङो दिनैहाय जोबथेसालिनिफ्राय 10 बोसोर जेलाव दंमोनब्लाबो दिनैहाय आं न'आव सफैदोंमोन। आंनि बिसिखौ आं नागिरफैसिनदोंमोन दङ साननानै, नाथाय न'आव गैया। गोबां गोसोखांदोंमोन आरो न'आव दं साननानै आं नागिरबाय थादोंमोन। दिनैहाय आं मा जालांबाय मा, न'आव सफैनानै आं हारिनि थाखाय बा जाथिनि थाखाय जिउ बाउसोमनानै आंनि अनसुलि बिसिखौबो आं खोमानानै लानांबाय। दासिमबो माने आं गोसोखाङो बेखौ। गोबां खावलायनायबो जादोंमोन, नाथाय बिथाङा फैसोमासै। दा फैसोमोब्ला आं बेखौ संसार जासिगोन होननानैबो खावलायदोंमोन, नाथाय मा खालामनो, फैफिनाब्लाथ' आंबोथ' जेबो बुंनो हाला जाहैबाय। गोबां रायजो राजाफ्रा दा नोंनिफ्राय बे मेसेजखौ मोनथिनो लुबैदों दि नोंथांनि अनसुलि बिसि गान्थुरि बसुमतारी दा नोंथांनि न'आव सफैफिनबाय नामा? बिनि सायाव नोंथाङा रायजो राजाफोरनो माबा फोरमायनो सानो? दाथ' आंनि अनसुलि बिसिया गान्थ्रि बसुमतारी, जोंनि जारबारि सल'हाट गामिनि आंनि बिसिया फैफिननाय जायाखै। खिन्थु आङो गोबां खावलायनाय जादोंमोन आं आरो रायजो राजानोबो खोन्थाफिननो नागिरदोंमोन, नाथाय समखौनो मोनैयाव दिनै नोंथाङा जुदि आंखौ सोंबायब्ला बा इउटुबनि गेजेरजों नोङो आंनाव सोंबायब्ला आङो रायजो राजाफोरनो मोजाङै फोरमायलांनि। आंनि अनसुलि बिसिखौ आं गोबाङैनो खावलायदोंमोन, नाथाय फैसिनगोन साननानै, नाथाय बियो फैसिननाय जायासै। आरो माखासे बेहा माने मा होनो बिदिखौ, गथ' गथायबो थाखाबाय, ओरै फारसे गथ'फोरखौ गारबोनो हाला, बेबायदि जाहैबाय। आरो आंबो सानबाय मा फैनानै हिनजावखौ नागिरफैफिननाय जाहैबाय। नाथाय आंहा बेफोरबायदि सानाखैमोन मा बेहा गथ' दङ, बेफोरबायदि सानाखैमोन। नाथाय गथ' सानै दंनो, बेनि थाखायनो आङो हिनजावखौ माने फैफिननो नांलाबो सानबाय। माखासे दाया आंनाव गोग्लैजोबगोन, बेखौबो सानबाय। बायसान्स जुदि फैनानै माबा मोनसे जाबोयोबा, आंहा दाख्लैसो जेलनिफ्राय गनाय, दा बेनि गेजेराव जुदि माबा मोनसे जानानै थैनानै थाङोब्ला दाया आंनाव गासिबो थाजोबगोन। बेनि थाखायनो आं बेखौ माने फैयैयाबो गाहाम जासिगोन, आं बेबायदि सानो आरोखि। नोंथाङा जे जेन'बा नोंनि अनसुलि बिसिखौ माने 10 बोसोर जोबथेसालियाव जेल जाखांनायनि उनाव नोंथाङा नागिरफिनदोंमोन, नाथाय दिनै मा खार'नाव जेन'बा बिथाङा फैनो हायासै आरो नोंथाङा रायजो राजाफोरनो माबायदि नोंनि गोसोनि दुखुखौ माबायदि आरो मा रोखोमै फोरमायथिनानै होनो सानो बे भिडिअनि गेजेरजों? आंथ' आंनि अनसुलि बिसि गान्थ्रिखौ आं ओरैबायदि मोजां मोनोमोन आरो जोंनि न'खरा बेबायदि नङामोन। माने गाव गुबुननि खोथा लानानै दिनैहाय संसारखौ गुबुंले खालामबाय, न'खरखौ गालांबाय, दिनै आंजों संसार जानो हाला होननानै। दिनै आङो दिनै हारिनि थाखाय जिउ बाउसोमनानै, दिनै हाग्रा बंग्रा मैहुर दावहुर खालामनानै, दिनैहाय आखाइयाव सिलाय, बिखुङाव थफ्ला, बिखायाव गुलि लानानै, आथिङाव लुवार अरजानानै बा हारिनि थाखाय हरखौनो सान नांनानै आङो दिनै आंनि अनसुलि बिसिखौ आङो अननो हायाखै। गोजान गोजान आन्दो आन्दो थानांदों आं। बेनि थाखाय गोबां दुखुबो मोनदों जानो हागौ। दिनै आं फिसाफोरखौ सापर्ट होनो हायाखै, बिसिखौ सापर्ट होनो हायाखै, नाथाय आं गोरबोजों गोसोखाङो, बेखौ अनो। नाथाय बेनि गेजेराव जेथिया 2014आव आङो दिनै अल आउट अपारेसनाव हमजायो, अब्ला बिनि गोसोआ आलादा जालांदों। मानो होनोब्ला आं दिनैहाय माने गुबै हाग्रायाव गैला, बै आलादा रायजो जोबथेसालियावहाय आं थाहैनांबाय। बेहाय माने माखासे गोबां मानसिफ्रा बुंनायनि गेजेराव माने गान्दामोनखौ फासि होसिगोन, बिसोरखौ फासि होसिगोन होननायाव बेनि गोसोआ सोलायबाय। मा दिनै बेनि गेजेराव आं बेखौ, बे हौवाखौ लानानै आङो संसाराव थाबाय थायोबा आंहा गोबां माबायावहाय बिराद आंनि संसार जानायाव बिराद गाज्रि जालांगोन होननानै बियो आंखौ दिनै बे न'खरनिफ्राय नागारलांनाय जादों। माने फैफिनबा हामगौ, बेबायदि सानबाय थायो। दासिमबो आङो बे गुवार बिखाखौ लानानै आङो नेनानै दंगासिनो दङ। बिथांखौ जुदि फैफिननो हायोब्ला आरो आंनिनो न'खरा बिराद मोजां जालांगोन। आरो जुदि आं गाबोन गुबुन हिनजावखौ लायोब्ला दिनै आंनि न'खरा मा जालांगोन? बे आंनि फिसा सानै दङ, बेखौ अननाय नङा गुबुन हिनजावा। बिसोरजों सानफ्रोमबो दां दुखाल जानानै थोरसि लथा गेरेबनायनि सारा जेबो गैया, आं बेखौ नुहुरबाय थायो आरोखि। जुदि गावनि अनसुलि बिसिया मोजांबाबो गाज्रिबाबो गावखौ साननानै गिदिंनानै फैसिनबा जों आलो गोजोन संसारखौ दाबो आं जानो राजि। नाथाय दासिमबो बेखौ नेवसियाखै, दाबो आङो बेखौ गोरबोजों अननानै दंगासिनो दङ। नाथाय गाव फैफिननो हायो ना हाया, आं बेखौ बुंनो रोङा।